दिनै बे चिरां जिल्ला ब्लक कमिटिखौ जों दानाय जाबाय लोगोसे जों प्राइमारिखौबो दाफुंनाय जादों बेवहाय जों गोजोननाय मोन्दों बेवहाय लोब लोब मानसिफोरा बेवहाय जइन जाफैदों आरो जोंहा सासे मोजां बाथ्रा बेनो बिपिएफनि सासे सेन्ट्रेल कमिटिनि सासे बिथाङाबो जों दिनै बेवहाय जइन जाफैदों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा जोंखौ गासै बहुद माने गोजोननाय मोन्दों आरो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मोजां खालामदों आसा खालामदों इयुनावबो जोंखौ मोजाङै जोंखौ जइन जाफैनानै जोंखौ लैहोर लैहोर फैनानै पार्टिखौ गोग्गोम खालामगोन बेखौनो आं सानो लोगोसे आं सानो गुबुन गुबुन पार्टिफोरनि खोथाखौ आं जेबो बुंनो साना मानो होनबा जों पलिटिकेल खुनु सत्र गैया मानो बुङोबा खामानि मावनायनि सायावसो जायो शान्ति सुखि जादोंमोन खिन्थु दा जोंनि माखासे दावहारु मानसिफ्रा साननो गोजोननाय गैया गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा गोजोननाय गैया बेखौ लानानै जों बे एपिपि पार्टिखौ दानाय जादों आसा खालामो बयबो बेखौनो एपिपि पार्टिखौ आखलायाव लागोन आं बेखौनो रायजो राजानावबो खावलायो आरो गासैबो बिटि हालामनि मानसिफोरखौ आं बेखौनो खावलायो जे जोंनि एपिपि पार्टियाव अल्टारनेटिभ पार्टि जोंनि गोदान हान्जा दानायाव बयबो जइन जाफैनांगौ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव गेलेनायनि थाखाय नोंथांमोना थिरांथा लाबाय नामा? फैगौ बिसायख'थियाव जों बाहागो लागोन होननानै जों माखासे कमिटियाव जों रायज्लायदों जोंनि सिदा बेसे कमिटियाव रायज्लायदों जेराव जों 100आव 100 देरहागोन बेफोरबायदि माबाफोरखौ जों केन्डिडेट फैगोन हायाब्ला किसुमान जों नायगोन जेरावनाखि जों 100आव 100 देरहागोन जुदि हायोब्ला गासैबो होजोबगोन हायाब्ला हयथ' जों एसे माखासे माबाफोरखौ जों एसे दोनथ'नाय जागोन बेनो सोरजोंबा एलायन्स जानायनि सम्भाबना एलायन्सआ दाबो जों माबा गैया मानो बुङोब्ला समाया बहुद गोलाव दङ एलायन्सनि खोथाखौ जों दाबो सिन्था खालामाखै जुदिहे जोंजों जुदि जोंनि पार्टिजों सोरबा मानसिफ्रा जुदि मोजां मोननानै जुदि बुङोब्ला हयथ' उनाव सिन्था खालामजागोन बेखौ दा सिन्था खालामथ'नाय जायाखै।